Binka. Mami आं दिनै टिफिनाव आमलेट लांफागोन गुबुनफोरा गोथाव लांथारो आं मिन्थिया थां नोम्फा दुगा मारानाव बिहाय बेनो होजोबगोन मामि नों अननो रोङा नों गाज्रिसो आं गाज्रि हो आं गाज्रि जेब्लायबो अख्रा नोङो थां नोम्फानाव थां आंनि फिसा नङा नों जासुलि मानो आंनि गोरबोआव जोनोम लाया नों फाग्लि जाबाय नामा नोंलाय फाग्लि जाबाय गावनि गोरबोनि फिसाखौ बेबायदि खालामनो सोर फोरोङा नोंखौलाय नोंनो फोरोंदों आंखौ नोंखौ आंखौ मालाबाबो दुखुआ अराय आलो गोजोनाव लाखिगोन होननाया मा जाखो नोंहा थगायसुला नों थगायसुला नोंलाय सोरनिया रायबाव आरोबाव रायबाव गोसोआव साननाय खुगायाव फैनाय गासिबो बाथ्राखौ बुंजोब नोङो नोंगौ आं आलो गोजोन संसार जागोन होननानै नों समाय लादोंमोन बेनो नामा नोंनि आलो गोजोन संसारा मासुम नों बै समाव नोंनि खुगानिफ्राय ओंखारनाय मासुम सोदोबाव अननाय दङमोन नाथाय दिनै नुबाय आं गासिबो नंखाय मासुम नों आंखौबोथ' बुंनो हो जिउजों थगायजाग्रा सैथोजों नेवसिजाग्रा नोंलाय माथो रोंबावगौ बेसे फिसाजों नांलायदो नोंबोथ' बुंदोंमोन ना नोंनि अननायजों थांना थागोन होननानै नोंखौ सिबिनानै गोसोखौ फोजोनगोन होननानै बिमा बिफाया गनायाब्लाबो बोर होआब्लाबो नों आंखौ गोजोनै लाखिगोन होननानै बुरखायाखैमोन नोंनो रायखौसि गुबुना हाबा जानाय लोगो जुफिजादों साख्रि बाख्रि रां रुफा नाथाय नोंखौ हाबा लानानै आहा जुफिजादों खैफोद आफोद आरो जेरावबो जेननाय नों जर जुलुम खालामाब्ला आंहा फरायफिननोसो गोसो जाबायमोन मिथिबाय आंनि निरि आंनि जिउ सना नों आंनि बिखा बिख्लो गासिबो बिफा आं बांद्राय बुंफ्लांबाय दुखु होफ्लांबाय आंखौ निमाहा होदो आं प्रमिस खालामबाय मामि बाबा आं प्रमिस खालामबाय आं दिनैनिफ्राय जेबो बिला मासुम आलो गोजावलाङो आंनि अननाय नोंनि सेराव हालो दैलो बोहैलाङो मोजां मोननाय नोंनि सेराव आलो गोजावलाङो आंनि अननाय नोंनि सेराव हालो दैलो बोहैलाङो
दुफांनि दाहार लानानै फागुननि बार जानानै दुफांनि दाहार लानानै फागुननि बार जानानै गेजेरनि फामे बिबार हायो नोंनो दाहारनि बबे गागोना हास्थाय बायो गोसो नोंनि महिमाजों हास्थाय बायो गोसो नोंनि महिमाजों दुफांनि दाहार लानानै फागुननि बार जानानै दुफांनि दाहार लानानै फागुननि बार जानानै बोथोरनि दावासो गाबफैबाय हाबिला गोसोआबो एमगाबायबाय उसाव बादाव गोसो नोंनि थाखायनो खाराव माराव जायो नोंनि थाखायनो उसाव बादाव गोसो नोंनि थाखायनो खाराव माराव जायो नोंनि थाखायनो दुफांनि दाहार लानानै फागुननि बार जानानै दुफांनि दाहार लानानै फागुननि बार जानानै आलो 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 गोजावलाङो आंनि अननाय नोंनि सेराव हालो दैलो बोहैलाङो मोजां मोननाय नोंनि सेराव आलो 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 गोजावलाङो आंनि अननाय नोंनि सेराव हालो दैलो बोहैलाङो मोजां मोननाय नोंनि सेराव आं ओंखाम खुरनोसै एफा एफा जालायदो खुरदो दे बिदिब्ला जोंहा सानैजों ओंखाम जानानै स्कुलाव थांनोसै
आखाइयाव सुदो आं आंनि समायखौ मावफुंनो नाजादोंमोन आंथ' आथिं हेबनानै थायाखै आखाइ मुथुनानै थायाखै सरकारनि थांखिफोरानो आंनि बेरेखा जायोब्ला आं मा खालामनो नोंसिनि फरायसालिया सरकारि जागोन होननाया दाबो माथो जादिया बेनोथ' जादों देहानि गासै गोहो बोलो बैसो आरो रां रुफा मा देग्लायबो जामारनाय नंला नामा देग्लायथ' नङा फैगोन बोसोरावबो जागोन होननायनि जेबो आसायानो गैया माब्रै रायजो राजा नोंथांमोन मोनसे गोनां फोसावनाय जोंनि सरकारा आथिखालनि भेन्सार स्कुलफोरखौहाय इयुनाव सरकारि खालायनायनि दिनैसिम जेबो बिथांखि लानाय जायाखै लोगोसे बे बोसोरनिफ्राय साख्रि गैयै लाइमोनफोरनो बेकार लन होनायनि खाबुखौबो बोखारनानै होनाय जाबाय दिनैनि आंनि सुंद' बिबुंथिखौ बेवहायनो फोजोबनाय जाहैबाय गोजोन्थों रायजो सरकारा रायजोनि रांखान्थियारि खैफोदखौ बोस्रांनायनि राहा नागिरनानै आरो मिरुनि बिथोन बायदियै गोदान साख्रि सोरजिनाय नंला बिदिब्ला मा खालामनानै फेदेरबावनो फिसाखौलाय माब्ला फैबावगोन सोराङालाय बाथ्रायावथ' दङ खोमसिनि उनाव सोरां फैयो दुखु आरो खैफोदनि उनाव सुखु आरो गोजोन फैयो नाथाय नोंनि आरो आंनि बेलायाव एस्किम'फोरनिख्रुइबो बांसिनसो उन्दुनांसिगोन नामा साख्रि जायाथाय जाया लन मोनोब्ला फिसा फिसौ बेफारखौनो खालामनो हासिगौमोन खोमा बेयावबो गुनजेर हरबाय मासुम सार आंनि मुङा रिन्दाव नोंथांनि बेंकनिफ्राय लनफोर मोनगोन नामा बेखौसो सोंनो फैदोंमोन आङो लनब्ला बै टिउबवेलाव जिरायग्रायासो मावो बाहायनो थांनो हागोन दे बिदिब्ला सार लननि बाथ्रा लानानैसो फैदोंमोन नों मा मावो आं जेबो मावा सार मावगोनसो बबेनि नोंलाय सोरनि फिसा आङो हगमाथिंजायनि सार आफाखौ नोंथाङा सिनायनाय नङादां सिकिउरिटि होनो रां दं नोंहा रां गैयिनि थाखायसो आं लन लानो बिदों सार बेंकआ जानला मोनला बिबानो नोंनो लन होआ मिथिबाय सार आं हरा जों हरा थांदो न'आव जों सिनायै रां गैयै मानसिनो लन हरा थांदो नों जों नोंखौ अना गो गेट आउट बिफाङाबो ख्रेम बायबाय मामि आंबो जाला सम जाबाय आं थांदो दिनै आलासि जाहैनांगौ आइ फरायसालियाव थांनांला नों लोगोफोरजों गेलेहैदो आइ होमबालाय आंबो आदा पिन्टु मोननो गेलेहैसै नों दा लेंहर दे मामि जागोन दे थांदो थां आंबो सासे मानसिखौ लोगो हमैनि दानो फैफिनगोन आङो
रिन्दावा न'आव दङ ना? दङमोन। दहाय सोरखौबा लोगो हमनो होननानै ओंखारलांदोंमोन। जिरायथ'दो। मानोबा नांगौमोनदां? रां दाहार लाबोनाय दंमोन, बेखौनो फैब्रबदोंमोन। रां दाहार? औ, बोसोरसेनि बखिया 20,000 लाबोदोंमोन। दा सुदजों आसलजों 30,000 बारबाय। 20,000मोन? 30,000 बारबाय। लन थाबायनायावहाय अफिसारनो होनांगौ होननानै लायदोंमोन। लनखौ मोनब्लानो होफिननायनि बाथ्रामोन। गैया माथो दासिमबो। दाथ' मानसिया गैया। गाव फैग्रोथोंसै, नेथ'दो। बेबा माब्ला फैयो? बेखौ बेसेबां नेनोब्रा? मोनथिनानैसो खारखोमाबाय नामाब्रा? र' बिदि नङा, लागाम गैयि बादि मानो खोथाखौ बुङो? गाव फैनायखौ नेनो हालाब्ला आंलाय बहानिफ्रायथ' इसेबां बुरजा रां मोनबावनो? नैबे सनानि मालाखौनो लांथ'दो। बेलाय बेसे जानोसै बेलाय? 10-15 रोजासोल'सो जागोन बियो। आद्रा माखासेयालाय? होमबा आं लिरनोसै बिनि बाखि हिसाबखौ। बे रिन्दावनि न'आ बिथिंनो नामा? बेयावनो, बेहायनो थायो। नैबे? औ, बेहायनो थायो। साबायखर। दे। आद्रा माखासेखौ थाबैनो जगार खालामनानै दोननो थिन। जागोन दे। रिन्दावा बेयावनो थायोना? आफा? औ आफा, बेनो रिन्दावनि न'। नैबावसो होफैग्रोदो। जाबायना? औ, जाबाय। होमबा जों थांसै नामा? बिथांनो खोन्थादो बाथ्राफोरखौ। औ, जागोन। माथो लेखा फरा खालामलायदों फालाय? रिन्दाव बिथाङा बोसोरसेनि थाखाय रां दाहार लाबोदोंमोन। हैथारैलाय बेखौनो लांनो फैनाय जादोंमोन। बिथांखौथ' लोगो मोननाय जायाखिसै। बिथांजोआ हनै गावनि सनाखौनो हरथ'दों। बिनिनो लेखा फरा खालामनाय जादों। राङा बेसांमोन? आसल राङा 20,000मोन। सुदजों लाफानानै 30,000नि बारबाय।